बोखांबाय गारिखौ बोखांबाय नै लोगोफोर लावजों अमाजों एक्सटेन्ड जादों नै लोगोफोर जोंना रेक्स'आ दुगैखांनानै फैबाय होगोनथ' आङो मर्निं गासिबो बारनि गोसो गोसो जाजोब्बाय टाइम मर्निं टाइम नै नानिखौ स्कुलाव लानानै फैदों नै माबायदि खुवा खुदों लोगोफोर आंनो जाय नानिखौ दोनहैग्रा बे दिनै गैया आरोना बेस्थ'नो दायो जोङो नानिनि स्कुलसिम थांनि ओमफ्राय आंबो मैगं लाबोखानांगौ ओमफ्राय बाजाराव जेबो थांनांगौ गैखायामोन बेयावनो लानानै थांसै आंबो लोगोफोर फुल स्पिडाव सालायखायो फाग्लासो रायजाना दायो थांगोरनि र' स्कुल मोनफैबाय नै लोगोफोर दायो नानिनि मैगं लाबोबाय आङो बेदर ओमफ्राय ओंख्रि मैगं एसे लानानै फैबाय दे न'आव थांगोरनि दायो आङो लोगोफोर न'आव सफैनानै बेदर संगासिनो दङ आं दायो बेदर फुजाहैदों ओमफ्राय नैयावबो फाजा एवदों बिन भाजा बिनसोलै लोगोफोरनो नै लोगोफोर लावजों अमाजों बरिया टेस्टिबो जाखागोन टेस्टि मोनबाय लोगोफोर दुन्दिया होनोसै नुवाखै नालाय नुवाखै लोंनानै नुदों लोंनानै नालाय दरा लांना सासुजोब्बाय नैयावहाय होखारहरदोंमोन जौ लोंनानै थिगसे जौ लोंनानै नुदों माबायदि थायो लोगोफोर दहायनो ओंखाम जाखांदों दे नानियाबो दहायनो फैदों बोरायाबो ओंखाम जाखांबाय आंबो ओंखाम जाखांबाय भिडिअ खालामाखै दुरबलबो मोनदोंलै गगानि थाखायनो खर'आनो सागानो रोङासै मा जाबावनो लोगोफोर ओमफ्राय दा नोंसोरनो आं देखायनाया बयनावबो बिदिनो फैसा बिबाय थायो आरोना बिफाया पन्डित गावबो पन्डितमोन आगोलो दाथ' पन्डित खालामला फैसा बिबायनोसै रुटि जानो साना जानो माबा जानो हेनथेन जानो होननानै जौ लोंसै आरोना फुंनिफ्राय जौ लोंखायो ओमफ्राय उन्दुनानै हासुजोब्बाय बेयाव जिरायग्रायावहाय बेखौनो होखारहरदों बोराया हासुजोबनायखाय जिरायग्रायाव मानसि जिरायोना बेयावहाय आरो ओइथिं गोलैहैबावबाय बिमा बिफाया लांफैयो ओमफ्राय बुयोबो ओमफ्राय होनब्लाबो मानिया लोंथारगोन आरोना बेबायदि हाब दासो नोंना मोनसे दा लोगो मोनफैगोन र' लोगोफोर मुरि जाल मुरि टेस्टि जा टेस्टि मोनो आं जाल मुरि जानो ओमफ्राय बिदि बेलासि टाइमाव जानो बिराद मोजां जायो आरोना हासबेन्डबो दङ हासबेन्डनोबो दोनगोन आङो खुरैयाव सोनानै दोनसै बेनोबो मा जालमुरि जानो जालमुरि जायो जानो नामा होनदां बे पेकेट नङा ना बानायनायसो बेखौ दादान दोनो बानलु आलु नों जानो हायो ना हाया दादानसो दोननो आं बेयाव बुआखैलै रायदोंसो हासुजोब्बायना बेयाव बियो हासुजोबनानै दोनबाय नालाय रायजाबाय ओमफ्राय दा जाना लागोननि र' लोगोफोर दा जालमुरि जाखांबाय सनालिया जालमुरि जाफालांनानै जालांबाय आरोना दै लोंबाबो एकदमबारे दै लोंखाबाबो दै लोंबाबो मोजां मोनासै फाग्लि जालायलायबाय
एसे जानो हायो नालाय गावबो जाखायो आरोना ओमफ्राय जानो लुबैयो गावहाबो ओमफ्राय बानलुनि थाखाय जानो हाया जारमुद आरो बानलु होआबाबो जानो हा बिदि माने बरिं उन्दुनो ओंखारनायबाथाय बिदि गोसा गोसा जाबाथाय आराम मोनो बेनि थाखायनो जादों आरोना लोगोफोर दिनै नायनोसै अबावबा मार्केटाव थांनाय जायो ना जाया गेरेन्थि होनो हाया दे लोगोफोर नायनोसै दा मा जायो बोथोराबो मोजां नङाना लोगोफोर दोमैलुलुथार ओमफ्राय नै लोगोफोर मोनसे एक्सिडेन्ट जादों आरोना बे जयमायावहाय जादों नै गारिया फुरा माने गाहायाव गलांदों आरोना नै लामानि नैबे जयमा थांग्रा लामायावनो आरोना जायफ्रा लकेलनि बिसोर मिन्थिखागोन आरोना जायगाखौ नायनानैहाय ओमफ्राय भिडिअखौ आं बानायाखै बोरायसो बानायदों लोगोफोर बे मानसिया अबेबा साहा बागाननि मालिकनो आरोना लोगोफोर ओमफ्राय जेबो जायाखै आरो खालि गारियाल' गलांदों आरोना एकदम बोरैबा गिथावथावनो आंलाय सानदों मानसिया माबाफोर जाबाय नामा जेबो जायाखै दे लोगोफोर मानसिया जेबो जायाखै माबायदि गिथावथाव नुयो नायलाय लोगोफोरा गिलु बालु बिदि एक्सिडेन्ट जानांगौ बोखांबाय गारिखौ बोखांबाय गारिखौहाय दासो मोनानानैसो बोखांदों दै लोगोफोर भिडिअ बायना आंनि बोरायसोनो आं बानायाखै भिडिअखौहाय बोरायासो बानायनानै लाबोदों माने डिउटि दङ नालाय नै नायदो लोगोफोर गारिया माबायदिमोन गारि नाम्बारा जोंना रिक्साया दुगैखांनानै फैबाय होगोनथ' आङो खोख्लैनासो जायो जाम्बा लरग'ना जासुला